गिबियावनो आं निमाहा बिग्रोयो एक्चुअली जों सफैनायाथ' दहायनो सफैदों 8टायावनो एक्चुअली साउन्डआ माखासे प्रब्लेम होनायनि थाखाय लेट जाबाय बिनि थाखाय आं गावनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिबाय जा समाबो जोबोद आंखाल बिनिखायनो बारा लेट खालायला थाबनो खननोसै रेडि दा बयबो रंजाबाय ना अके दे आंनिनो फार्स्ट गिबि गान सेंग्राफोरनि फेभरेट लोमफाया हराब्लाबो बेखौ खननो लानोसै बे समाव जोंनि निजागुरि निजोराइखौ टुरिजम पिकनिक स्पटआ गांसे आर'नाइजों जिसि नार्जारिखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय बे समाव जिसि नार्जारिखौ गांसे आर'नाइजों बरायबाय जय निजागुरिनो गोबारै आखाइखौल' बरायगासिनो Okay, ready? Visual sanis kadang senani meru sabi na ke visual. Pesona kembali, yang terkosong di zagus yang Alam bermana Zuli kola kagena Lazle nanana Lazi zuli Alam bermana Zuli kola kagena Lazle nanana Besona lazle nanana Besona kembali Dika yang nak kosong Zan gusti yang sok Kudumi Zati yang diri Chinese Naguri Zuplanu laikan suya Sona bukan bukuna kosi Labu kabaya Labu kabaya Singapura Bukan busura Zuplanu laikan suya Sona bukan bukuna kosi Labu kabaya Ayapa abya bunga cinta kabaya Bukan busura Zuplanu
बोरैमोनलाय बियो रेडि बयबो खमानांगौ दे लोंनाया हराबो लोंगाया बोनानै नायगोना One, two, three, four. लोंगाया हराबो खावनानै नायगोना लोंगाया हराबो बोनानै नायगोना जौखासि होफानानै बुथायना नायगोना थाखा फैसा दिन्थिफानानै थगायना नायगोना दानि जुगनि सेंग्रासो गोदोनि नङा बुंना लाना दंगोना सिना नायगोना दानि जुगनि सेंग्रासो गोदोनि नङा बुंना लाना दंगोना सिना नायगोना आङो बे समाव मोनसे सिनायथि होनो नागिरदों सिनेमायाव सुथुरवा सिनेमायाव साबायखर थाबाय आरो सिनेमायाव जों उन्दुयो ओमफ्राय बिनि उनाव बोरैमोनलाय दे जे बयबो ओमफ्राय बिनि उनाव बरिया माथो आं खनलायनांला ना दे जासिगोन ज' मोसासै दे दानि जुगावथ' दाहोना रुवाथिया गैला ना ना दङ गैला ना मोननो थांला जाहैबाय दे थेवबो जों दिनै दाहोना रुवाथिया मोसासै Jangan
उफाय गैला माथो खालामबावनो जों सेंग्राफ्रा मोननाय नंला आरोना मोनसे कुइसन जेसि नार्जारिनाव मोनसे कुइसन जोंनि निजागुरि टुरिजम पिकनिक स्पटआव फैनानै माबायदि मोनदों आंथ' जोबोर मोजां बे दहायनिफ्रायनो आं खननो रेडिखा एक्सुवेलि नेबाय थागासिनो नोंथांमोना जेरै नेदों बेनिख्रुइ बांसिन आं एक्साइटेड नोंथांमोनजों लोगोसे मोसाफानो रंजाफानो आरो स' माखासे साउन्डनि प्रब्लेमनि थाखाय आं थाब गाखोनो हायाखै बिनि थाखाय आं निमाहा बिनाय थाबाय जेखि जाया दा मोसाबाय आरो मोसाबावगोन दा मोसाबावगोन दा अके एबारावहाय मोनसे सोंबावनाय जेसि नार्जारिनिसिम अखा थंब्लेट खननो हागोन ना हाया एक्सुवेलि अखा थंब्लेट हाखानाय नङा जों मेसिन नङा जाहैबाय मानसिना मेङो आरोना बयनावबो मेंनाय गांनाय उखैनाय थायो जुदि जों रबट मोनबा हागौमोन आरो जेखि जाया जों हानायखिनिखौ नोंथांमोननो होलांगोन गाबोन अखानायैनो मोनसे प्रग्राम दंबावो बेनि थाखायनो हानायखिनिखौ रंजाहोलांगोन आरो जागोन दा बयबो मोसागोन दा अके दे